So hello friends, welcome back to my channel Birkhang YouTube channel नोंथांखौ बयखौ राइस फ्रेंड्स ससियेल ब्लेड वेबसाइटआ मोनसे ओरैबायदि वेबसाइट जे जोङो यूट्यूबर्सफोरनि गासै मान्थलि इनकामखौहाय जों बे वेबसाइटनि थ्रुयै जोङो चेक खालामनायनो हायो अके सोर यूट्यूबर्सआ मान्थलि गावनि यूट्यूब चेनेलजों बिसिबां रां आर्निं खालामनाय जों बे वेबसाइटनि थ्रुयैनो जोङो चेक खालामनानै नायनो हायो अके स जोंनाबो बर'आवहाय गोबां एसे गिदिर यूट्यूबर्सआनो दं जेरै राजा खुंगुर आलफ्रेड सार प्राजल नार्जारी प्रकाश नार्जारी जेरै गेमस्रि दैमारी स दिनै बे भिडिअ आं नोंथांखौ बेखौनो खोन्थागोन जे जोङो यूट्यूबर्सफोरनि मान्थलि इनकामखौहाय जोङो मारै चेक खालामनायनो हायो अके स बेखौ फोरोंगोन आं नोंथांमोननो मान्थलि माने यूट्यूबर्सफ्रा बेसेबां रां आर्निं खालामनो हायो अके स बेनि गेजेरजोंबो आङो खोन्थागोन जे जोंनि बे बर' यूट्यूबर्सआ मान्थलि बेसेबां रां खामायनो हायो अके स नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय जोबजासे स भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन अके स लेट्स स्टार्ट टुडे फार्स्ट अफ अल नोंथाङा मा खालामदो नोंथांनि बे गुगल क्रोम एपखौ ओपन खालामदो अके स बिनि उनावहाय नोंथाङा सार्च बारावहाय टाइप खालामबानो जाबाय सार्च बारावहाय टाइप खालामदो नोंथाङा ससियेल ब्लेड अके ससियेल ब्लेड देन नोंथाङा सार्च खालामदो बिनि उनावहाय टाइप खालामखांनायनि उनावहाय देन नोंथाङा बिनि उनावहाय सार्च खालामखांनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन अके थ बे फार्स्टआवहाय फैनाया बे फार्स्टआवनो नैबे फैनाया ससियेल ब्लेड बे फार्स्ट लिंकआवनो क्लिक खालामबानो जाबाय नोंथाङा अके स आं बेयाव क्लिक खालामबाय देन नोंथाङा बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन अके स नोंथाङा आं एसे जुम खालामनि नोंथांमोननो जुम खालाम खोन्थानि अके स बेवहाय सार्च बार नुदोंना नोंथाङा एसे सार्च बार गोजौआवबो सार्च खालामनो हायो गाहायावबो सार्च खालामनो हायो मोननै डिजाइननि दङ नैबावबो टाइप खालामनानै सार्च खालामनो हागोन नोङो ओमफ्राय नैबावबो टाइप खालामनानै सार्च खालामनो हागोन अके मोननैयावबो एनिवे नोंथाङा मा बेवहाय जाय यूट्यूबारनि एबा जायनि चेनेलनि मान्थलि इनकामखौ चेक खालामनानै नायनो सानदों नोंथाङा बे यूट्यूब चेनेलनि नेमखौ बेवहाय टाइप खालामनानै सार्च खालामबानो जाबाय अके सिम्पलि स आं फार्स्ट अफ अल आलफ्रेड सारनिखौ सार्च खालामनानै नायनोसै आङो बिथांनि मान्थलि इनकामा बेसेबां जायो अके देन नोंथाङा आं बेयाव टाइप खालामबाय देन नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय अके सार्च स आं सार्च खालामबाय आंनाव एसे नेटआ स्ल' जे स ओंखायनो एसे स्ल' जादों अके नेट स्ल' आंनाव स नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय स बेबायदि लडिं जागोन बिनि उनावहाय स आंनाव एसे नेटआ स्ल' आरोखि ना स नोंथाङा बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन देन बेयाव फार्स्टआवहाय नुनो मोनगोन नोंथाङा चेनेलनि लग' नै ओमफ्राय फार्स्टनानो नै बिनि उनावहाय नोंथाङा नैबे सेलेक्ट चेनेल होननाया बे सेलेक्ट चेनेलाव क्लिक खालामबानो जाबाय अके सेलेक्ट चेनेल होननाय दंना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय सेलेक्ट चेनेलाव आं क्लिक खालामबाय बिनि उनावहाय नोंथाङा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनो कि अके स बिनि उनावहाय नोंथाङा बेबायदि इन्टारफेस नुगोन क्लिक खालामखांनायनि उनावहाय नायबानो जाबाय बिनि फुरा डिटेल्सआनो ओंखारजोब्बाय दा स बिनि मान्थलि इनकाम इयारलि इनकाम बिनि साबस्क्राइबार मान्थलि साबस्क्राइबार इंक्रिज जानाय बिनि नै गासिबो डिटेल्सआनो ओंखारजोब्बाय स आं नोंथांमोननो खोन्थासै नै स नायबानो जाबाय नोंथांमोनहा नै बिथांनि मान्थलि इनकामा नै $3.14 5K डलारसिम जायो आरोखि ना बिथांनि आर्निंआ अके नायबानो जाबाय 5K डलारसिम जायो आरोखि 314 नुबायना 314 मान्थलि बिनि इनकामा $314 314खौ 75 जों माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां जागोन इन्डियान रुपिसाव कनभार्ट खालामोबा 23,000निबो बारा जायो अके बिथांनि मान्थलि इनकामा जाहैदों 23,000निबो एबाब अके देन आङो बिनि उनावहाय राजा खुंगुरनिखौ सार्च खालामनो खोन्थानोसै नोंसोरनो स आलफ्रेड सारनि बेनो जाहैबाय स दानिया नेक्स्टआवहाय राजा खुंगुरनिखौ नायनोसै अके स बिनि उनावहाय सार्च खालामसै आङो राजा खुंगुरखौ टाइप खालामबाय आङो स नै लग' नुखाबाय बिथांनिखौ फार्स्टआवनो लग' जाखारफैखाबाय बिथांना लग' जाखारफैखाबाय बे आं दहाय नोंथांनो फार्स्टआवहाय फोरोंनाय बायदि क्लिक खालामबानो जाबाय बे नै राजा खुंगुरनि चेनेल बेनो फार्स्टनानो ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथाङा नै आं दहाय फार्स्टआव फोरोंनाय बायदि बे सेलेक्ट चेनेल एसे जुम खालामनो खोन्थानि नोंथांनो बे सेलेक्ट चेनेल होननायाव क्लिक खालामबानो जाबाय अके स बेनो नै बे फार्स्टनानो बेलाय बे सेलेक्ट चेनेलाव क्लिक खालामबानो जाबाय सिम्पलि नोंथाङा देन नोंथाङा दहायनि डेशबर्ड नै फुरा बिनि डेशबर्डआनो खुलिजोब्बाय स नोंथाङा बेयाव नुदोंना नायबानो जाबाय नोंथाङा नै बेयाव गासिबो नै बिनि साबस्क्राइबार इंक्रिज जानाय मान्थलि साबस्क्राइबार बेसेबां इंक्रिज जायो बेनो नै ससियेल ब्लेड रेंक साबस्क्राइबार रेंक नायबानो जाबाय नैबाव दंजोबो कान्ट्रि केन ओमफ्राय पिपल रेंक बिथांनि ओमफ्राय मान्थलि आर्निं स आं एसे जुम खालामनो खोन्थानि नोंथांमोननो
नै नायबानो जाबाय बेवहाय बिथांनि मान्थलि इनकामानो जाहैदों $361 5.8K डलारसिम जायो आरोखि ना। दाना बे $361 खौ इन्डियान रुपिसाव कनभार्ट बानायबा बेसेबां जागोन? थ' $361 खौ नोंथाङा 75 जों माल्टिप्लाइ खालामोबा $27,000निबो बारा जायो बिनि मान्थलि इनकामा। अके, थ' $361 खौ इन्डियान रुपिसाव कनभार्ट बानायबा 361 खौ नोंथाङा मा 75 जोंनो माल्टिप्लाइ खालामबानो जाबाय। बिनि उनावनो नोंथांनि बे एबा बिनि इनकामा स' जागोन। अके, माल्टिप्लाइल' खालामनांगौ होमबानो जायो। स' 361 खौ इन्डियान रुपिसाव कनभार्ट बानायबा 27,000निबो एबाब जायो। अके, थ' बिथांनि इनकामा बेनो। नेक्स्टआव आङो गेमस्रि दैमारिनिखौ नायनोसै खालामनानै बे सार्च बाराव क्लिक खालामनानै सार्च खालामसै। नेक्स्टआव आङो गेमस्रि दैमारिनिखौ नायनि बेसेबां इनकाम बिनियाहाय। स' गेमस्रि दैमारिनिखौ नायनोसै, गेमस्रि दैमारि। अके, थ' आं सार्च खालामबाय। देन बिनि उनावहाय फुरा बिनि माबाया नै ओंखारखाबाय। नायबानो जाबाय नै गेमस्रि दैमारि फार्स्ट रेंकआवनो दङ नै गेमस्रि दैमारि। अके, बे गेमस्रि दैमारि नै। ओमफ्राय दहाय नोंथांनो फार्स्टआव खोन्थाखानाय बायदि दाना मा खालामदो, बे सेलेक्ट चेनेल होननायावनो क्लिक खालामबानो जाबाय। स' आं बेयाव क्लिक खालामबाय। दाना बिनि मान्थलि इनकाम बिनि फुरा डेशबर्डआनो खुलिजोब्बाय नै। स' नायबानो जाबाय नै दानिहाय बेयाव देखायखादों। एसे जुम खालामबावनि खोन्थानि नोंथांमोननो। स' नायबानो जाबाय नोंथांमोना ससियेल ब्लेड रेंक साबसक्राइबार मान्थलि रेंक जानाया नै साबसक्राइबार फर लास्ट 30 days नै ओंखारखाबाय नै 10K मान्थलि बारायनाया। नायबानो जाबाय। ओमफ्राय दा एसे दावख्लायदों नै देखायनो दावख्लायनो खोन्थादों रेड कालार। दा नायबानो जाबाय नोंथांमोना इनकामखौ बिथांनि मान्थलि इनकामखौ नायबानो जाबाय। $482निफ्राय 7.7K डलारसिम जायो आरोखि ना। नायबानो जाबाय। दाना बे $482 खौहाय इन्डियान रुपिसाव कनभार्ट बानायबा बेसेबां जागोन? 75 रुपिसजों माल्टिप्लाइ खालामबानो ओंखारखायो। स' $482 खौहाय इन्डियान रुपिसाव कनभार्ट बानायबा बेसेबां जागोन? 36,000निबो एबाब जायो आरोखि ना। मिथिबाय? 36,000निबो एबाब जायो बिनि इनकामा बेनो आरोखि ना। स' दानिया नेक्स्टआव सार्च खालामनि आङो। नेक्स्टआवहाय प्रान्जल नार्जारिखौ नायनोसै। नेक्स्टआव प्रान्जल नार्जारिनिखौ नायनि। प्रान्जल नार्जारिनिखौ नायनोसै नेक्स्टआवहाय। प्रान्जल नार्जारिखौ स' आङो बेयाव सार्च खालामबाय आङो। सार्च खालामबाय आङो। नोंथाङा नुदोंना गोजौआव नै ओंखारखाबाय बिथांनि चेनेलनि ल'गआनो। स' आं दहाय नोंथांनो फार्स्टआव खोन्थाखानाय बायदि बे सेलेक्ट चेनेल लिरनायावनो क्लिक खालामबानो जाबाय नोंथाङा। दे नोंथाङा नायबानो जाबाय। स' नायबानो जाबाय नै ओंखारजोब्बाय गासिबो बिथांनि साबसक्राइबार मान्थलि इनक्रिस जानाय, ओमफ्राय मान्थलि एस्टिमेट आर्निं, मान्थलि बेसेबां आर्निं खालामनो हायो, एस्टिमेट इयारलि आर्निं बेयावनो नुखाजोब्बाय नै गासिबो देखायखाजोबो। स' दाना बेवहाय बेसेबां दङ? $376 खौहाय बे $376 खौहाय 75 रुपिस एबा जोंनि इन्डियान रुपिसाव कनभार्ट बानायबा बेसेबां जागोन? बे 376 रुपिसआथ' 376 रुपिसआ इन्डियान रुपिसाव कनभार्ट बानायबा गासै 28,000निबो बारा जायाखै ना। 28,000निबो बारा। अके, स' नोंथांमोना बेबायदिनो जोंनि बे बर' इउटुबार्सफोरनि इनकामखौ बिदिनो चेक खालामनायनो हागोन। अके, स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे बुजिबाय जानांगौ। स' गासैबो इउटुबार्सफोरनि मान्थलि इनकामखौनो बे वेबसाइटनि थ्रुयैनो, बे ससियेल ब्लेड वेबसाइटनि थ्रुयैनो नोंथाङा मा चेक खालामनायनो हागोन। अके, स' जेरै बड' इनफ' गेमस्रि दैमारि बे गासिबनिबो इन्डियान माने अल वार्ल्ड बेसेबां इउटुबार्स दं बे गासैबो इउटुबार्सफोरनि इनकामखौनो बे ससियेल ब्लेड वेबसाइटनि थ्रुयैनो मा नोंथाङा बिथांनि मान्थलि इनकामखौ चेक खालामनायनो हागोन। अके, स' बेवहाय सिम्पलि नोंहा जाय मानसिनि बा जायनि चेनेलनि मान्थलि इनकामखौ चेक खालामनायनो सानदों बेवहाय नोंथाङा बे सार्च बाराव टाइप खालामदो, सिम्पलि सार्च खालामदो। अके, स' बेबायदिनो नोंथाङा इउटुबार्सफोरनि इनकामखौ मान्थलि इनकामखौ चेक खालामनायनो हागोन। अके, स' आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ। स' बेनोसै जोबोद इजि। अके, स' फ्रेन्ड्स आइ हप नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायना मोजां मोनदों। स' भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ नुबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय। स' फ्रेन्ड्स दिनै एसेनोसै, बाय।